हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आं बे देंखो बोसोनारि इउटुब चेनेलाव बयखौ बरायहरनाय जाहैबाय। दिनैनि भिडिअ'आ आनबक्सिं भिडिअ'। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने बुस्थुफोर बायदोंमोन आरो सल' खनग्रा बुस्थुफोर। बियो सफैजोब्बाय आरो सिगाङावनो सफैदोंमोन सफैनाया, ओमफ्राय मोनसे बुस्थु थाबाय थादों आरो गाज्रि फैबाय थादोंमोन। बेखौ रिटार्न खालामफिननायावनो एसे लेट जाबाय सफैदोंआ। दिनै फैजोब्बाय आरो मोनसे बुस्थुल' दंबावो आरो फिसानो। बेजों जेबो सोमोन्दो गैया आरो बियो। नोंथांमोननो देखायलांगोन आं, नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालाम, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो नोंथांमोना। बिदिबा देखायनोसै बुस्थुफोरखौ। जा बुरजा दं बुस्थुफ्रा, बिराद गोबाव लागोन देखायनायाव। जायखिया मोनफा मोनफा देखायलांजोबनोसै आं। बे जाबाय जे जेक, बियो बेखौ मिथिखायो। कानेक्सन खालामो आरो बेजों। खोन्थानो आङो मेल फेमेल जेक होनो बेखौ। माइकआव कानेक्सन खालामो, ओमफ्राय बेखौ अडिअ' इन्टारफेसआव कानेक्ट खालामो। थाथ'दोंसै होमबा थांबाय, मिथिखायो। आरो नै बे मोनसे दङ नांगौ जानाय बुस्थुफोरा। बे जाबाय हेडफन। हेडफन आंनाव दंखायोमोन दंनाया, थेवब्लाबो बायबावबाय आङो। बांद्राय दामि नङा। सरि, दामखौ खिन्थानो बावदों आङो। नैबे मोनसेना बेसेबांमोनथाय, र' नायनो। 302 नुगोना नुवासैथाय। 302 लादों आरो 302 लादों बेयो जेकआ। ओमफ्राय बेयो हेडफना नायनो दाम 674 लादों आरो बेयो हेडफना। मोजां, आं टेस्ट खालामखांखाबाय। दाना नै बेखौ नायनोसै मा बुस्थुमोनथाय। जेक, बियो माने कानेक्सन खालामग्रा आरो। दा मोजां खिन्थाबावगोन आं अबाव कानेक्सन खालामो बेखौ। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि ओरैनो फिसा न'आव खनग्रा खुलिनो गोसो दंबा खुलिनो हागोन आरो। बांद्राय थाङा थांनाया, एसे खमावनो। कम्पिउटार थाखाबाथ' एसे खमावनो गयो। आंना कम्पिउटार थानायाव गोदान लानांनायावसो एसे माबा जादों आरो लेट, बुरजा थांदों आरो। बे जेक आरो बैयाव अडिअ' इन्टारफेस दं, दा नुगोन। बेयाव कानेक्सन खालामो आरो बे हेडफना। नैबे नै दालाय देरसिन थायोना, बैयाव गिदिरसो जायो बुस्थुआ। ओमफ्राय बे हेडफनखौबो सोयो आरो बेयाव क्रप सोयो, ओमफ्राय बेखौ बैयाव कानेक्सन खालामो आरो। बिनि थाखाय बेखौ बायनांगौ। बिदिबा बे जाबाय। बुजिबाय माथो। बिनि दामाबो मोजां। बिनि दामबो दंमोनलै। $289 लादों बियो। 289 लादों बियो दामा, बेनि दामा। ओमफ्राय नेक्स्ट मामोनथाय बियो, नायनोसै। बेखौ दायो खिन्थागोन आं, बेखौ नांथ'वा। खालि आं माबायाव
हम स्टुडिअ बे फिसा खालामनायावल' सोमोन्दो थानायखौ खिन्थाग्रोनोसै आरो नै बे बुस्थुआनो आंखौ लेट खालामदों बे बुस्थुआ माने फार्स्टआव बायनायाव बिसोरजों ज' बायफानायाव बियो गाज्रि फैदों आरो फार्स्टआव गाज्रि फैनानै आरो सोलायहरफिनबाय आरो सोलायनायावबो नेक्स्ट बेलेग कम्पानिसो फैदों आरो बेबो गाज्रि आरो एबार गोदान खालामफिनबावबाय बेबो बेलेगसो आरो बेलेग कम्पानिसो फैदों एमनसो फैदों नै एमन आं अर्डार खालामनाया ओमफ्राय माबासोमोन बोरैबाथ' पेराडिक ना बोरैबासोमोन बेसोमोन आरो बेसो ओमफ्राय बे फैदों आरो थेवब्लाबो मोजां आरो बेबो सिगाङाव खालामनाय बायदि फैफिनदों आरो मोजां आरो आं टेस्ट खालामखांखाबाय बेखौ मोजां आरो मोना बिदिनो गाज्रि फैबाय थायो बुस्थुफ्रा जेक मोनफायो कानेक्सन खानायनिफ्राय ओमफ्राय नैबे मोनफायो नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दंबावो आरो मोनथामसो बुस्थु दंबावो बेखौ देखायजोबगोन आङो बेखौ शक मड होनो आरो शक माउन्ट होनो आरो बे माइकखौ एसे माइकखौ बेयावनो ओरै सोयोमोनब्रा आंबो गोदानसो नालाय बारा मिथिलायलाङा बिदि सोयो आरो बेखौ ओमफ्राय बेखौ नै बिदि सोयो आरो बे एसे गाहायाव थांबाव दङ आं बेखौ खुलिलायला जेकसो बियो बेखौ बाव कानेक्सन बानायो आरो ओमफ्राय बेयाव नोङो माबाफोर साउन्ड कार्डफोर दंबा साउन्ड कार्डआव सोनानै खालामनो हायो बियो बेयाव कानेक्सन जानो नागिरा माबायाव अडिअ इन्टारफेसआव बेनि आलदा जेक दहाय आं देखायखांखाबाय फार्स्टनिया बेसोमोन आरो बिनि कानेक्सन जायो बेखौ मोनफायो आरो फ्रियावनो बेजों फैफायो बिदिबा बे जाथ'बाय देखायनाया आं दाना बेलेग खिन्थानोसै बिनि दामखौ खिन्था होनांगौ $1099 बिनि दामा 1099 आरो मोनदों अफाराव मोनदों आरो अरिजिनेल दामा बेसेबांमोनथाय बावबाय आं मबाइलाव अर्डार खालामनो नायफिनबासो मिथिसिगोन दाम खमनिसो बियो माने दामनि नङा नैसो मेन बुस्थुआनो आसोल दामि बुस्थुआ एसे बिराद थाखो जिबनांगौलै आरो प्लास्टिक दंजोबबावोमोन बियो बहनजोबदों आङो नैबायदि प्लास्टिक दंजोबोमोन आरो बेबायदि प्लास्टिक दंजोबोमोन गासिबो बिराद थाखोमोन आरो माबाफ्रानो प्लास्टिकफ्रानो बे इउफर्निया अडिअ इन्टारफेसनि बेखौनो बिरिंगा बेयावबो जेक मोनफायो नै कानेक्सन खालामग्रा पावार साप्लाइ होग्रा कम्पिउटाराव सोनानै लेखाबो दं नै नायनो हायो
माबा माबि खिन्थानाय दं आरो लेखायाव बोरै बोरै कानेक्सन खालामनो हायो। बे जाबाय जेक आरो बेनि नैबेनि जेक नैबेयाव दं दा कानेक्सन बानायग्रा बुस्थुखौनो खिन्थाथारनांगौ। मुलिबो थालायो बे गाज्रि जायैनि लेखा बे माबाया बुस्थुआ माराम खायो बोरै खायाखै मिथिया माबा रथ' आरो थैथां माथां। नैबे बेरिंगार अर्निया UMC 22 बेरिंगार इउफर्डिया UMC 22 होनो आरो लादो आरो मोजां बियो बिराद मोजां माबा जायो साउन्ड जायो स्र' जालाङो बोरैबा। आं सिगाङाव सफैखांनायखाय बेखौ ट्राइ खालामना नायखांखाबाय खेबसे खननायनानै मोजां मोनदों आङो। सरि नै जेकआ बोरै होनबा बेयाव कानेक्सन बानायो बिदि कानेक्सन बानायो ओमफ्राय बे कम्पिउटाराव थांबाय आरो बे कम्पिउटाराव क्राब पावार साप्लाइनिफ्राय बेयो भलियाम रेकर्डिं भलियाम बियो आरो नैबे डाइरेक्ट मनिटरिंनि भलियाम। नों बेखौ थुबाथाय बियो माबायाव नों खननायखौ खोनाफिनगोन आरो लाइभ श' खालामनायफोराव जायो आरो सोलियो। ओमफ्राय नैबे हेडफननि भलियाम आउटपुटनि बिदिब्ला बे जाबाय। आं दामखौ खिन्थानोसै बेनिखौ दामा बेसेबां थांदोंमोनथाय बेबो बांद्राय दामि नङा होमबाबो बांद्राय खमाव मोना आरो बिदिखौ दाम खमनिसिमसो बेयो नैयावसो दंखोमा बेनि दामा दा बेनि दामा 5663 लादों आरो बेनि दामा। नोंथांमोना बायनो हागोन बायनो गोसोबा। बिदिबा बे जाबाय भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन फटाफट खिन्थानोसै। बे जाबाय नाङा बेखौ आं गोदाननिफ्रायनो बहनखायाखैमोन दासो बहनदों आरो नायखायाखै आङो। बे जाबाय पप फिल्टार होनो आरो खननायाव बे हां लानाय मा लानायफोरखौ लाखिग्रा बियो आरो फिसा फिसौ सोदोब जानायफोरखौ लाखिग्रा बियो नांलायला पप फिल्टार आरो उनाव फिटिं खालामजोबबा मोनसे भिडिअ बानायनानै देखायगोन आङो बोरै बोरै फिटिं खालामो आरो कानेक्सन बानायो बोरै बेखौ देखायगोन आङो नेक्स्ट भिडिअआव। थादोंसै पप फिल्टारा डाबल जादों आंना मोनसे दंबावो खोमा। डाबल जादों आगोला बायदि प्लास्टिक हरोलै जामा जुमानि देखायगोनसै आं। बे जाबाय स्टेन्ड टेबोल स्टेन्ड बियो दंबावो फिसा फिसा दङ लागायग्रा उनाव लागायनानै देखायगोन आङो। दिनै भिडिअआ बांद्राय गोलाव जासिगोन बांद्राय लागायलायनानै देखायबा दा गोबाव जागोन उनाव लागायनानै देखायनोसै आं। बे जाबाय स्टेन्ड आरो टेबोलाव ओरै खेबथाबबाय बेखौ खेबथाबबाय नैबेलाय खेबथाबग्राया बेजों नारथाबो आरो ओरै नारथाबनानै ओमफ्राय
होयो आरो ओमफ्राय बैखौ लागायनोसै माइकखौ लागायनोसै ओमफ्राय गोजौआव बिदिबा थानोसै ओमफ्राय नै स्टेन्डआ मोननै फैदों मोननै जादों डाबल जादों आरो बबे साबसिन जागोनथाय लागायनांगौ जाखोथाय आङो नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन बबे साबसिन जागोन मोननैनि गेजेराव नैबे एक्सट्रा बायनायमोन आरो नैबे ओमफ्राय स्टेन्डजों मोनफानाय नैबे आगदाना स्टेन्डजों मोनफानाय बिथिंना बे नैबे स्टेन्डजों मोनफानाय ओमफ्राय नैबे एक्सट्रा बायनायमोन आङो मोननैनि गेजेराव बबे साबसिन जागोन नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो लागायनोसै ओमफ्राय कमेन्टआव खिन्थाहरदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जाथ'बाय गोलावबो जाबाय भिडिअआबो सरि लोगोफोर नैबे मोनसे बुस्थुखौ आं दहाय देखायनो होन्दोंमोन बेखौ देखायनो बावदों आरो नोंथांमोना नायफिनदो बे एक्सट्रासो बेजों बारा सोमोन्दो गैया बे कम्पिउटाराव सोनानै बेखौ माबानो हायो आरो कानेक्सन बानायनो हायो माइकखौ बेखौ दहाय माइक नुदोंमोन ना बिसोरो नैबे माइक नुदोंमोन ना बेखौ बाव सोयो आरो हेडफननि मोनसे दं ओमफ्राय माइकनि मोनसे दं डाइरेक्ट कानेक्सन बानायनानै हायो आरो बेजोंनो अडिअ इन्टारफेस नांलाया आरो बेजोंनो बेखौ खिन्थानो बावदोंमोन आं दहाय बावबायसो दामखौ खिन्थानो र' दामा बांद्राय लाया बियो 277 लादों बियो बिदिबा भिडिअखौ दोननांसिगोन खेबसे मोजां नायस्राबावदो गासिखौबो ज' दोननानै आं मोनसे देखायबावनो आरो मा बुस्थु नांगौ बिदिबा नायस्राबावदो देखायबावनोसै आङो नैबे अडिअ इन्टारफेस ओमफ्राय नैबे हेडफन फिल्टारा मोननै जादों बबे मोनसे साबसिन जायो दहाय खिन्थाहरनो थिनखादोंमोन आङो खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नैबे जेक कानेक्सन बानायग्रा हेडफननि ओमफ्राय नैबे स्टेन्डनि लोगो गोजा बियो कानेक्सन बानायग्रा ओमफ्राय नैबे जेक मेल फेमेल जेक होनो बेखौ माइकनि कानेक्सन बानायग्रा अडिअ इन्टारफेसजों ओमफ्राय नैबे माइक BM800 होनो बेखौ इमन्स फैदों बियो बेलेगसो फैदों बेखिनि नांगौ आरो टटेल बेसेबां थांखोथाय थाल गैला बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बावनो फोजोबनोसै भिडिअआबो बांद्राय गोबावद्राय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो एबार नेक्स्ट भिडिअखौ बेजोंनो खननायनोसिगोन आरो बिदिबा बाय बाय